आं नोंथांमोननो मोनसे इम्पर्टेन्ट भिडिअ लानानै फैदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नावकाटानि बुहुम पोल्ट्री फार्मनि बिगोमा बिथांजों दाउ फिसिनायनि सोमोन्दै माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय बिथांनियाव आङो माखासे सोंथि सोंगोन आरो बिथाङा गावनि एक्सपिरियेन्सजों मोननाय माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा जोंनो शेयार खालामगोन आरो माबायदि दाउ फार्म खुलिनानै बिथाङा साक्सेसफुल जानो हादों बेफोरनि गासै बाथ्राखौ बिथाङा जोंनो फोरमायगोन। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। दाउ फिसा लांनायफोरा आरो ओमफ्राय स्पेशली माबाया ब्रुडिंआ मोजांसिन जानांगौ। ब्रुडिं जिनिखि जों दाउखौ दोनो हिट मेन्टेनेन्स होनानै जिहेतु दाउ बिमा गैया नालाय बेखौथ' जों दा माबायावसो दोननांगोन, बेखौ ब्रुडिं खालामनासो दोननांगोन। बरियानो प्लेन सिटफोर बा बिस्कुटनि कार्टुन, ओमफ्राय लाइट थाङोबा लाइटनि मेन्टेनेन्सखौ खालामथारनांगोन। मथ'दे हिट नांगौ आरो दाउनो, बेखौ मोजांनो मेन्टेनेन्स खालामनांगौ। माब्लाबा बार फैनानै हराव अखाफोर हानानै थान्दा जानानै माब्लाबा आरो कारेन्ट थांबाथ' जोंनि ओनसोलाव आरो कारेन्ट थांनायनि जाहोनानो हराव बांसिन बे बार अखाफोर हायोबानो कारेन्ट थांखायो, माने फाया हरसे गाहाम फायाबा इयावनो मा जायो दाउफ्रा थफा जाजोबो। थफा जाजोबनानै जिथिया दाउआ गोलोमजोबो उनाव थफा जानानै इनिफ्राय गालागासि जानानै थफा जानानै इयावनो मासे मानै दं थैलांबाय थायो आरो दाउआ उइकनेस जायो। उइकनेस जानानै बेबायदिनो मासे मानै थैबाय थायो। बेखौनो जों ब्रुडिंखौ मोजां खालामनांगौ आरो बेनिखायनो जों हरफोराव हायोबा उथि नायनांगौ जे दाउआ थिग दंना गैया आरो हिटखौ जों जेमान हायो मेनटेन खालामनांगौ आरो माबाखौ दाउ फिसाखौ आरो। ओमफ्राय जुदि कारेन्ट जुदि गैयाबा जों लेम्प होनांगौ आरो जुदि लेम्प जुदि होआ सान्दोबा माबाखौ होनांगोन इनभार्टार जुदि इउज खालामनो हायोबाथ' मोजां। हिट 100 वाटनि बाल्बखौ जों जलायनानै बरियानो लगायनानै आरो जों हिटखौ मेनटेन खालामहोनो हायो आरो। ओमफ्राय जुदि बोथोरा बाराद्राय जुदि थान्दा एरखम होबाय थायोबा जों एन्टिबाय'टिक मुलि होनांगोन। एन्टिबाय'टिक मुलि मोजां नाम दङ, बेखौ होबानो जाबाय, होमबानो मोजां थायो आरो दाउ फिसाया। ओमफ्राय मेनलि माबाया ब्रुडिंआ मोजां जानांगौ आरो दाउनि हिट होनाया। नोंथांनिफ्राय लांनाय जायफ्रा दाउ लांदों दा बिथांमोना साक्सेस जानो हादोंना? दा साक्सेस खायसेया जादों, खायसेया दा हयथ' रोङिनि कारनाव खायसेया फुथारजोबना लादो दाउफोरखौ आरो। बेनिफ्राय खायसेया आरो बे जब्रा बेमार जादों। ओमफ्राय खायसेयाथ' खायसेया डाइरेक्ट फैसाखौसो सानब्रखानानै डाइरेक्ट बिजनेस खालामो नालाय। दा आंनि साननायाव आरो फार्स्टआव सोलोंग्रोना सोलोंनायनि थाखाय माहाय लाग्रो आरो लानानै फार्स्टआव फिसिलांग्रोनांगोन। बेनिफ्राय जेथिया नों साक्सेस बायदि जानाय नुबाय होमबा नेक्स्टआव आरो नों आइटेमखौ बारायबाय था, माबाखौ आरो कुवान्टिटिखौ बाराय। जेनेबा नों 100 फिसिदोंमोन 200, फार्स्टआव नोंनिया जुदि 100थायाबो जुदि बायसान्स थैयोबाबो नोंहा बाराद्राय लस गैला। नों जुदि खेबसेयावनो रोङिफोरा डाइरेक्ट 500 पिस खेबसेयावनो सोदो, दा इसोरनिया जुदि एक्सपिरियेन्स गैयाबा बारा थैना होयोबा फैसायाव बाराद्राय थांगोन बा जों बाराद्राय लस जागोन आरो। ओंखायनो हानाय बादि जों माहायनिफ्राय स्टार्ट खालामनांगौ आरो जे थैबाबो बारा खरस गैया आरो जे जों खस्थ' मोना आरो फैसा पातिनि थाखायनो बहुत प्रब्लेम नालाय। ओंखायनो डाइरेक्ट फैसाखौ नायनानै बिजनेस खालामखानाङा,
फार्स्टआव नों सोलोंनानै जिथिया रोङोबा सोलोंनायावनो नों रोङिफोरखौ सोंबाय था हयथ' आंखौ सोंहर हयथ' किसुमानखौ नों इन्टारनेटनिफ्राय नाय बा आइडिया फैगोन जि बुस्थुआ दाउआ जुदि नोंनिया एडभाइस आंनिफ्रायबो लानो हागोन आं जेमान हायो आं हेल्प खालामनो सेस्था खालामखायो आरो आं जि टाइमाव बेस्थ' थायो थेवबो आंखौ मेसेज ड्रप खालामना दोनबानो जाबाय वाट्सएपाव आं थेवबो रिप्लाय हरनो सेस्था खालामखागोन आरो खालामखायोबो बहुतआनो बेबायदिनो हेल्प मोननानै आंखौ साबायखरबो बहुत माबा हरदो वाट्सएपाव पार्सनेलि आरो माबायदि खालामनांगौ जागायजेननायाव फार्मखौ जागायजेननोबा आरो फार्स्टआव बे गोदान न' लुनांगौ थाखाय गोदान लोगोफोरनि थाखाय आरो बिसोरो हायोबा आरो जे माहायनिफ्राय स्टार्ट खालाम आरो जे फैसाफोरखौबो नाय केपिटेलखौ जे बेसेबां दोङो फैसाखौ नायनासो खालामनांगोन नालाय बिजनेसखौ आरो फैसा गैयालासिनो जुदि डाइरेक्ट जुदि बिजनेस एरम स्टार्ट खालामोबा हयथ' नों ट्रेडिशनेल स्टाइलावसो खालामनांगोन न'नि माबायाव आरो जे जों ट्रेडिशनेल खालामोबा बारा जों दाउ फिसिनो हानाय नङा बेमार आजारनिफ्राय जों लाखिनो हानाय नङा फ्राय गोजां बोथोर फैबानो दाउफोरा जब्रा बेमार जायो फ्राय थैजोबो बेनिफ्राय जों माबायाव खालामनांगोन साइन्टिफिक स्टाइलाव खालामनांगोन आरो फिसिनांगोन आरो जों पुरा सोलोंनांगोन माबाखौ एन्टिबाय'टिक्स न'फोरा माबायदि जानांगोन न'फोरा तिरपालफोरजों खोबनाय जानांगोन हा न'फोरबाबो जायो ओमफ्राय जिथिया फिसा बैसोआव जुदि नों साइन्टिफिक स्टाइलाव खालामोबा बरियानो नों जुजाइ होनानै राउन्ड प्लेन सिट होनानै बा नों कार्टुन होनानै दाउ बेनि सिङाव दोननांगोन बरिया दोननानै नों दै आदारफोरखौ होनांगोन बरियानो नायनांगोन हर सान नायनांगोन आरो जों दिनाव खनथाम बा खनब्रैबाबो नायथारनांगोन आदार दै होना दोनबाल'सो जाया जों बरियानो नायनांगोन दाउफोरखौ जे थिग दंना गैया जे दाउफोरा कारेन्ट थाङोबा दाउफोरा थफा जागोन बेफोरखौ जों नायनांगोन बेनिफ्राय जों मुलि बेबहार खालामनांगोन एन्टिबाय'टिकखौ स्पेसियेलि जों फिसा बैसोआवथ' खालामखानांखागोन एन्टिबाय'टिकखौ जुदि जन्मनिफ्रायनो जुदि जोंनिया बेमार जायोबा दाउआ होमबा जों गोदोरसिम लागैथ' लांहोनो हानाय नङा 8 दिन 7 दिन बैसोआवनो थैगोन खाननैबा खानथाम थागोन हाइस ओमफ्राय प्लास 7 दिन 8 दिनसोआवनो प्राय मासे मानै दाउ थैयै भाइरेल एरखमनो सोबनियावबो स्प्रेड जानानै थैजोबगोन बेनिखायनो जों जेमान हायो फिसा समाव जों बरियानो हिटखौ मेनटेन खालामनांगोन बेनिफ्राय जों बरियानो मुलि होनांगोन एन्टिबाय'टिकफोरखौ ओमफ्राय लासैनो जिथिया देरोबा बेनिफ्राय जों भेक्सिनेसनफोर दोङो बेफोरखौ जों शेड्युलखौ होलांबाय थानांगोन 7 दिननि मोनसे दोङो भेक्सिन ओमफ्राय मोनसे 14 दिननि मोनसे दोङो भेक्सिन 21 दिननि दोङो 35 दिननि दोङो बेनिफ्राय जुदि प्रसेसा गोलाव जुदि खालामोबा आरो नोंथांमोना जुदि दाउदैनि थाखाय लाखियोबा माबायाव होबावनांगोन 65 डेजआव आरो होबावनांगोन बेनिफ्राय 90 डेज बेनिफ्राय 120 डेज होमबा गासैदो नोंनिया माबा जाहैखाबाय 4 माह 5 माह एरखम जाहैखाबाय आरो हमना ला बे भेक्सिननि शेड्युल ओमफ्राय बरियानो बेबायदिनो मेनटेन खालामबानो जाबाय ओमफ्राय दाउआ जितियालागि नोंनिया थिग दङ होमबाथ' थिगानो ओमफ्राय बायसान्स जुदि नोंनिया दाउफोरा लोमजायो बा बेमार आजार जायो होमबाथ' नोंथांमोना सोंहरखानांगोन सोरबा रोंनाय मानसिखौ हयथ' आंखौबो जुगाजुग खालाम आं जेमान हायो हेल्प खालामनो सेस्था खालामगोन बा इउटुबावबो नायबानो जाबाय इउटुबनि बहुद रोखोमनो दाउनि रिलेटेड बहुत भिडिअ बनायनाय दोङो आरो आंनियावबो दोङो आंबो चेनेल बानायदो नालाय ओमफ्राय आंनि चेनेलाव जुदि जिखुनु बुस्थुखौ मोनजोबोबा मोना जि बुस्थुखौ आं आपल'ड खालामदो हयथ' नोंथांमोना बुजियाबा आं पार्सनेलि वाट्सएपआव मेसेज खालामना दोननो हागोन आं बुंखाबाय दहायबो ओरैनो नोंथाङा नैबे फार्मनि गेजेरजों मास मोनसेयाव बेसेसो थाखा बा बेसेसो रां इनकाम खालामनो हादों होनना सानो दा इनकाम माने बेयो दा नोंनि कुवान्टिटिनि सायाव नों जेमान दाउ माने स्टकआव नों जेमान लाखियो बा नों गाव जेमान प्रडाक्सन खालामनो हायो बा नों दाउखौ गिदिर खालामनानैबो फारसेथि फाननांगोन आरो फारसेथि आं दाउ बाहेरनिफ्राय फेन्सि दाउफोरखौबो आं लाबोनानै साप्लाइ दाथ' लकडाउनमोन नालाय गेजेर समाव दा लकडाउना मोजां सोलिफिनबाय दा बरिया जादों आरो साप्लाइ हरनो बाहेर माबाफोराव आरो डिस्ट्रिक्टफोराव जेनेबा नगाव क'क्राझार बेफोराव दा मोजां जादों बेफोराव हरनो थाखाय दा बरियानो अर्डार रखम फैयो सोरनोबा 100ता नांगौ सोरनोबा 200ता नांगौ बेफोरबायदिनो आं प्रडाक्टखौ हरगासिनो बेफोरबायदिखौबो आं खालामो ओमफ्राय फेन्सि दाउ बाहेरनिफ्रायबो लाबो नालाय जेनेबा टार्कि दाउ गिनिफल दाउ बेफोरखौ आं बाहेरनिफ्राय लाबो आरायार दाउ आंबो गेजेराव फिसिदोंमोन आरायारफोरखौ एरम फिसिनानै इयावबो आं एरखमनो किबा कारन माने आं बोसोरसेनि बारा एरखम फिसियाखैमोन आरो बे आरायार दाउफोरखौबो ओमफ्राय आं फानना होबाय फाननानै
इयावबो फैसा मोनबाय इयावबो लस जायाखै लाबानो जादों माने बेसेसे माने फैयो नोंथांनिया मासाव आरो मान्थलिथ' बेखौथ' दा मा होनबावनो दा कुवान्टिटिनि सायाव जुदि खानसेयाव जुदि एरखमनो खानसेयाव माब्लाबा 5000 फैयो माब्लाबा 10000 माब्लाबा 2000 माब्लाबा 3000 माब्लाबा फाया बेनि गेजेराव खरसाबो दङ खरस दङ खरसाथ' आंनिया दाउ गोदोरफोरनिया आरो स्पेसियेलि दाउ गोदोरनि खरसा आंनिया दा 500 प्लास दङ नालाय खानसेयाव 1430 थाखा थांखायो लेयारनि दानानि दामाथ' बहुत दा दानानि दामफोराबो बिराद दाम जाबाय दा उपाय गैया मा खालामनो थेवबोथ' जाहोथारनांगोन दाउदैबो दैगासिनो हिसाबै लाबबो जादों गाव हेडसिं बांसिन जुदि गाव हेडसिं खालामनानै जुदि फानोबा बांसिन लाबसिन जायो आरो बाहेरनिफ्राय लाबोनानै जुदि फाननायनिख्रुइ गाव जुदि फिसा बानायोबा आरो मेचिनाव लाबा बेयाव बांसिन दोङो ओंखायनो आं सनालि दाउआव बांसिन मोजां नुदों आरो बे बिजनेसखौ सनालि दाउनि थ्रुयै आं सानदों इखौ जे आं गाव हेडसिं खालामनानै आं जोलैखौ फानगोन बेनि फिसाखौ नोंथांनि फार्मनिफ्राय अबे जिल्लायाव बा अबे जायगायाव दा दाउआ साप्लाय जागासिनो दं दा साप्लाय उदालगुरि थांदो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थांदो ओमफ्राय इथि क'क्राझार थांदो बाक्साथ' थाबाय बाक्सायावथ' जोंनियाव जाखायो बेनिफ्राय इथि नगावथि थांदो बेनिफ्राय गुवाहाटि इथि थांदो ओमफ्राय इथि बाहेरनिबो फैयो अर्डार खिन्थु बाहेरनियाव आं कमिउनिकेसना हामाखाय आरो खरसा आंनिया बारा जागोनखाय आं बाहेराव हराखै आरो जेनेका माबा उत्तर प्रदेश मध्य प्रदेशनि बहुत अर्डार फैयो ओजानिफ्राय आं कमिउनिकेसना हामाखाय एरखम हरनो हायाखै आरो जुदि कमिउनिकेसना जोंनियाव जुदि खाथियाव मोजां मोनबा जोंथ' गामि ओनसोलसो नालाय इयो नावकाटा जायगाया कमिउनिकेसन गारिफोरा माने मोजां नङाना जोंनिया इथिंनिफ्राय थांलाय फैलाया गारि 1200 हरनांगौ बेनिखाय बाहेर माबायाव हरनो हायाखै आरो आदार स्टेटआव लाइमोनफोरखौ नोंथाङा मा बुंनो सानो नैबे समाव लाइमोनफोरखौ बेखौनो बुंनो सानो बे नोंथांमोनाबो दाउ फार्मिं खालामनानै फैसा आरजिनो हायो आरो फैसा आरजिनानै गावनि नांगौ बायदि किसुमान बुस्थुखौ लानो हागोन आरो ओमफ्राय न'खरखौबो सालायनो हागोन मोजाङै बे बाहेरनि आउट अफ जोंनि स्टेटनिबो बाहेराव दाउ फार्मिं खालामनानैबो बरियानो एरखम सालायगासिनो आरो नोंथांमोना बेलेग बिजनेसबो खालामनानै मोजां सोलिनो हागोन जेरावनोखि मोजां फैसा आरजिनो हायो आरो बेफोरखौ मोजां नायै बिजनेस खालामनो हागोन